खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो आसामाव थानाय मोनद' हारिनो भारत सरकारा एसटिनि थामोन्दाखौ दिनैनि समाव होमारोब्ला बर'जों लोगोसे गासै थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरा खहा जानाय नङा नामा? थारैनो सरकारा मोनद' हारिनो एसटिखौ फैबाय थानाय समाव होमारसिगोन नामा? बावैसो सिगां आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया ओरैबायदि बाथ्रा बुंथिदों दि जेराव बिथाङा बुंदों थाखानाय एसटिफोरनि खाबुफोरा जेरै दं बेबादिनो खालामनो हागोन। मोनद' हारिनो जुदि एसटिखौ होमारोब्ला जेबो खहा जानाय नङा। गोदानै मोनद' हारिनो सरकारा एसटिखौ होनो हागोन। नोंथांमोना बिश्वजित दैमारिनि बुंनाय बाथ्रानि सायाव मा बुंनो सानो? সমস্যাটো আমি সমস্যা বুলি সবে ল'ব লাগিব আৰু এই সমস্যা ধুনীয়াকৈ সমাধানটো হৈ যোৱাতে আমি সবে বিচাৰিব লাগিব। গতিকে হেতুৰ কাৰণে চৰকাৰেও ব্যৱস্থা লৈ আছে, দল সংগঠনবিলাকো আলোচনা কৰি আছে। অকল তেওঁলোকে মানে প্ৰতিবাদ কৰিছে হেতু নহয়, তেওঁলোকেও পৰামৰ্শ দিছে। মই ভাবো সবৰে পৰামৰ্শ সেইবিলাকক লৈ ফালে নিশ্চিতভাৱে এটা সমাধানৰ সূত্ৰ ওলাব পাৰিব, য'ত জনজাতিসকলৰ মানে যি আপোনাৰ মানে প্ৰটেকশ্যনৰ কথা কৈছে, সুযোগ সুবিধাবিলাক যি আছে সেইবোৰ বাহাল থকাৰ কথা কৈছে, নিশ্চয় সেইখিনি ব্যৱস্থাও হ'ব। আৰু নতুন জনজাতিসকলৰ যদি মানে কৰিব পৰা যায় নিয়মমতে, তেওঁলোকে নিশ্চয় মানে যি প্ৰয়োজনীয়তা আছে আৰু তেওঁলোকে জনজাতি হিচাপে যিখিনি প্ৰাপ্য সেইখিনি নিশ্চিতভাৱে চৰকাৰে সেইখিনিও কৰি দিব পাৰিব। গতিকে মই ভাবোঁ সেইকাৰণে এটাই আনটোক আমি দোষাৰোপ কৰি থাকিব নালাগে। এই সমস্যা সমাধান চৰকাৰৰ দ্বাৰাই হ'ব, কাৰণ সেইটো চৰকাৰী স্বীকৃতি। জনজাতিৰ স্বীকৃতি হ'ল চৰকাৰী স্বীকৃতি, সেইটো সাংবিধানিক স্বীকৃতি আৰু সেইটো চৰকাৰে কৰিব। তাৰ কাৰণে প্ৰক্ৰিয়া আছে, আমি প্ৰক্ৰিয়াটো অলপ সবে ৰ'ব লাগিব আৰু দিহা পৰামৰ্শ কিবা থাকিলে সকলোৱে আমি ভালদৰে দিহা পৰামৰ্শ দিব লাগে। আৰু মই ভাবোঁ তেনেকুৱাকৈ আমি আগুৱাই গ'লে নিশ্চয় কিবা এটা মেকানিজিম উলিয়াব পাৰিব, যিটো মেকানিজিমত জনজাতিখিনিও শংকিত হ'ব লগা নাই। নতুনকৈ জনজাতি যি ক'লে হ'ব মানে তেওঁলোকেও মানে কাকো শংকা কৰিবলগীয়া নহয়। তো চৰকাৰ সবৰ কাৰণে, গতিকে চৰকাৰে নিশ্চিতভাৱে সকলৰ ভালৰ কাৰণে চিন্তা কৰিব। दिल्लीनि लालकिल्लायाव बमा बेफ्रुनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिबाय थानाय समावनो दिल्लीनि बमा बेफ्रुनायजों सोमोन्दो थानाय बेफ्रुग्रा मुवाजों बुंफबनाय गारिखौ लानानै थांनाय उमर नबीनि न'खौ रैखाथि हान्जाफ्रा सिफायदों। बे खौरांखौ रैखाथि हान्जाफ्रा फोसावदों, जेराव उमर नबीनि न'आ जम्मु काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव दंमोन। बेफ्रुग्रा मुवाजों बुंफबनाय हायुन्डाइ i20 गारिखौ उमरा सालायगासिनो दंमोन। बेफ्रुनाय जायगानिफ्राय बुथुमनाय DNA सेम्पलफोरा बिमाजों गोरोबनायनि उनाव बिथांनि सिनायथिखौ रोखा खालामनाय जायो। मख'नो गोनांदि जेसेबांनो नायबिजिरनाया सोलिनो हमदों एबा गोथौसिन जालांनो हमदों, एसेबांनो गोबां खारिथि सोराङाव फैगासिनो दं। फारसेथिं दिल्ली बमा बेफ्रुनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। काश्मीर, हारियाना, दिल्ली आरो उत्तर प्रदेशनि गोबां एजेन्सिफोरा गोख्रोङै बाहागो लादों नायबिजिरनायाव। बेजों लोगोसे उत्तर प्रदेशआव मेडिकेल कलेजनि सासे बिबुंगोरा, जम्मु काश्मीरनि मेडिकेल साइन्सनि सासे फरायसाजों लोगोसे आरोबाव सानै सुबुंखौ हमनाय जादों। बेबायदिनो मिरु सोरखारा फरिदाबादनि अल पलाह मुलुगसोलोंसालिनि गासैबो रेकर्डफोरखौ फरेनसिक अडिट खालामनो बिथोन होदों, जेराव बेफ्रुनाय जाथायजों लोब्बा थानाय गोबां दायनिगिरिफ्रा फरायदोंमोन आरो खामानि मावदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुहुमनि मुंदांखा खौरां आफाद BBCनि हेंथायै गोख्रों गसंथेदों। हादोरगिरि ट्राम्पआ खौरां आफादनि हेंथायै 8,400 कोटी रांनि मानहानि गसर थिसननो गोसो जानायखौ फोरमायदों। ट्राम्पनि उकिला मोनसे डकुमेन्टारियाव हादोरगिरिनि बिबुंथिखौ एडिट खालामनायाव रागा जोंखांनायनि उनाव BBCनो आयेनारि नटिस हरदों। फोसावबिलाइयाव बुंनाय जादों दि जुदि BBCआ निमाहा बियाब्ला गसर थिसननाय जागोन। बेबादिनो फोसावबिलाइयाव राङारि खहा सुबुंनायनि दाबिखौबो सोफानाय जादों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइयाव फोसावनाय बे डकुमेन्टारिया BBCआ थांनाय 6 जानुवारि 2021आव होनाय हादोरगिरि ट्राम्पनि बिबुंथिखौ एडिट खालामनानै फोसावदोंमोन। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि जोनोम सान फालिनो थाखाय 18 नभेम्बर खालि मोनसे थै दान केम्प खुंनाय जागोन। बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया।
बिथांनि 53थि जोनोम सानाव गं 53 जायगाफोराव थै दान होनाय केम्प खुंनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि बिजेपि दोलोनि हादोरसा आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा हादोरसानि बिजेपि सोद्रोमाफोर आरो लोगोआरि सोद्रोमाफोरखौ जुबिन गार्गनि जर'खा सानाव गुवारै थै दान होनायाव सांग्राङै बाहागो लानो खावलायदों। दिनै केबिनेटआ थिरांथा लादों दि सोरखारा बे हाबाफारिखौ हेफाजाब होगोन। गावबा गावनि जिल्लायाव थानाय मन्थ्रिफोरखौ लानानै थै दान होनाय बादाफोरखौ जाफुंसार खालामनायाव हेफाजाब होगोन। आंबो बे बादायाव हेफाजाब होगोन। बिथांनि 53थि जोनोम सानाव गं 53 जायगाफोराव थै दान होनाय केम्प खुंनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। दिनै 2025 मायथाइनि बिहार बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया सोलिदों। गासै 243 एसेम्बलि मासिफोरनि थाखाय भट होनाय हाबाफारिखौ मोननै खोन्दोआव खुंफुंदोंमोन, जेराव 6 आरो 11 नबेम्बर खालाराव EVMआव थाबथानाय बिजाथिफोरनि खाफालखौ माखासे मिनिटनि गेजेरावनो फोरमायगोन। रायजो नाङैनो गुवारै साखाफारा जागासिनो दङ। भट सानग्रा मिरुफोराव गासैबो दोलोनि मददगिरिफ्रा नुजाथिदों। खौरां मोननाय बादिब्ला बिहारनि मोन 46 मिरुफोराव भट साननाया सोलिगासिनो दं। भारतनि बिसायख'थि आय'गनि बिथोन बादियै गासै भट सानग्रा मिरुफोराव मोनथाम थाखोनि रैखाथि राहा खालामनाय जादों आरो मोन 60 कम्पानि मिरु हाथियार गोनां पुलिस फर्स, गोबां बिबांनि बिहार स्पेशेल आर्म फर्स एबा आर्म पुलिस आरो जिल्लानि हाथियार दैग्रा पुलिसनि जवानफोरखौ थिसननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिहारनि बिसायख'थिनि रिजाल्ट बादियै बिहाराव NDAनि सोरखारा फैगोन होनना सुलुङाव फोरमायदों। आसाम मुलुगसोलोंसालि सिलचराव थांनाय 10 नबेम्बर खालि खुंनाय 2025 आरो 26 बोसोरनि फरायसा आफादनि बिसायख'थियाव चिरां जिल्लानि आमगुरि 2 नं पाटाबारिनि एमटेक एग्रिकालचार इन्जिनियारिं बिफानाव फरायफुबाय थानाय जोंसार बसुमतारिया लेङाइ आफादगिरि थामहिनबा भाइस प्रेसिडेन्टनि मासियाव देरहासार जानो हादों। दिल्ली एनसीआरआव गुसुआ थाद'नाय गैयाजासे बांगासिनो दं, जेराव IMDआ 14 निफ्राय 19 नबेम्बर खालारसिम गुसु खुवानि थाखाय एलार्ट फोसावदों, जेराव दिल्लीनि थासारिया गोबां गाज्रि थासारि जानानै दं, जेराव रायजोनि गोबां सुबुंफोरा हान्था-मेला खालामनो गोब्राब जादों, जेराव गुसुनि थाखाय थाद'नाय गैयाजासे सुबुंफोरा थांलाय-फैलाय आरो हान्था-मेला खालामनायाव जेंना नुजाथिदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगोस्ट्रीम प्लेटफर्मआ।